थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया सम गैलिया। तो हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरनाय थाबाय। तो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड सब्सक्राइब खालामनो दाबाव आरो आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो प्लिज फ्रेन्ड लोगोफोर। तो बिदिखौ नायलांबानो जाबाय। अब्ला मेथाइया बेयो जाबाय फक कालचार बा फक टेल। बेवहाय गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिभ मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै। दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन। दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभारसि जानांगोन होननानै साना। दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन। दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभारसि जानांगोन होननानै साना। खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया। आदारवाइज फक कालचाराथ' बिदिनोखा। सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमुआव सिगांनिफ्राय सोलिबोदों। दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रभारसि आं मिथिया। आदारवाइज फक कालचारा जोंनि अरायसम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों। दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन। গীতৰ যোনখিনি মিউজিক আমাৰ ট্ৰেডিশ্যনেল ইনষ্ট্ৰুমেণ্ট মই এইখিনি দি এইটোকে ফিউজন বুলি কয়, এইটোকে ৰিক্ৰিয়েট কৰা বুলি কয়। এইখিনি আমাৰ মানুহখিনিও অলপমান এতিয়া আৰু এডুকেটেড হ'ব লাগে। खुगा मेथाइ माने गोदो गोदाय जुगनिफ्रायनो आबै आबौ जुगनिफ्रायनो माने खुगा सोलिबोनायखौनो खुगा मेथाइ होननानै बुङो आरो। तो बेखौनो लानानै इमान जे कन्ट्रभारसि जानांगौ बेलाय मा जाखोलै। जों जौगानांगोन, गुबुनफोरबायदि गुबुन हारि बायदि जौगानांगोन। जों इमान गाहाय हारियाव गैयाथ'। तो खुगा मेथाइ माने गोदो गोदाय माने खुगा आबै आबौमोननि खुगा सोलिबोनाय मेथाइखौनो खुगा मेथाइ बुंगोन आरो। तो बेखौ माने गोदो गोदाय जाम्बा जाम्बि गोदो गोदाय आबौमोना जाम्बा जाम्बि आरो। जाय सासे सानै माने इडुकेटेड बा फरायनाय टेलेन्ट दंमोन बिसोर माने सेबखांना लाखियोमोन आरो गोदो गोदायनि खुगा मेथाइफोरखौ माने गोमा जानो गिनानै। लिरनाया लिरदो माने गोदो गोदाय बे लिरगिरि लिरनायनि सिगांनो माने आबैमोना गोदो गोदाय माने बे मेथाइखौ खुगा सोलिबोनाय आरो बेबो बेलेगनि खुगा सोलिबोनायखौ खोनानानै बे लिरदो जानो हागौ आरो। बेखौनो जे मा कन्ट्रभारसि जानांगौ जेबो गोनांथि गैया आरो। दा आब' आनाया ब्रह्म माने बेखौ रिक्रियेट खालामनानै माने मोजां माने मिउजिसियान होनानै माने खनदों आरो। तो मडार्न जुग ना, दानि जुगाव मडार्नखौ नागिरो आरो। तो आंथ' बे मेथाइखौ थाफ्लिबना जौ लोंनाय हिन्जाव खावनायनि होननाय मेथाइखौथ' खुगा मेथाइखौथ' आङो खोनाफेराखैमोन। जेथिया आनाया मेमा माने मेथाइ खनबायना बिनिफ्रायसो आङो हमनो हाबाय आरो बिदिबो मेथाइ दङ होननानै। तो बेबायदिनो जायो आरो आजिखालिनि मडार्न जुगाव गोदो गोदायनि खुगा मेथाइफोरा गोमानो हमदों। तो बेखौ रिक्रियेट खालामनायाव जेबो गोनां आंनि अपिनियन आरो बियो माने रिक्रियेट खालामनायाव जेबो माबा जायाखै आरो। थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैला होननानै बिनि लिरगिरियानो सानै साथाम ओंखारबाय। होमबा सोर सासेया गुबै लिरगिरि जाखोदो? बिथिं बुङो बेबो आं लिरदो, बिथिं बुङो बेबो आं लिरदो। होमबा सोर सासे गुबै लिरगिरि जानो? हमनोनो हाला। माने खुगा सोलिबोनाय गोदो गोदाय आबौनि जुगनिफ्रायनो खुगा सोलिबोनायखौनो माने खुगा मेथाइ होननानै बुङो आरो। बे गोदो गोदाय जुगाव नालाय आबै आबौ जुग नालाय माने एसेबां माने जौगानाय नङामोन, इमान इडुकेटेड नङामोन बिसोरो, लेखा फरा रोङामोन आरो। तो बेखौ सेबखांनानै लाखियोमोन आरो। तो बेयाव दाथ' बे थाफ्लिबना जौ लोंनाय मेथाइ खननाय रोजाबनाया माने खुगा मेथाइया माने लिरगिरियानो सानै साथाम ओंखारदो। सोर सासे गुबै लिरगिरि जाखोथाय बेखौ हमनो हाला आरो।